मुसलपुराव थाबैनो लुफुंजागोन 50 कोटी रांनि स्टेडियाम। मन्त्री इउजि ब्रह्मआ आरआइडिएफ आसनिनिफ्राय गासै 2 कोटी 35 लाख रांनि 25 मिटार आरसिसि दालां आरो 600 मिटार ब्लक लामा लुफुंना होनो दिनै अन्थाइ खाम्फा बेखेवना होयो। मन्त्री इउजि ब्रह्मआ बाक्सानि बुनबारि हारिफाङा गामिनि गल्डिं दैसानि सायाव दालां लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बाक्सा जिल्लानि बुनबारि हारिफाङा गामिनि साखाथियाव थानाय गल्डिं दैसानि सायाव गोलाव समनिफ्रायनो गंसेबो मोजां दालां लुफुंजायाखैमोन, जायनि जाउनाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गावनि गावारि रां बाहायनानै औवानि दालां लुफुंनानै हान्थामेला खालामबोबाय थाबोनांदोंमोन। थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव आथिखालनि मन्त्री उरखावगोरा ब्रह्मआ बै ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम दालांखौ लुफुंना होनो खोथा होदोंमोन। बे खोथा होनाय बायदिनो दिनै आरआइडिएफ बिथांखिनि सिङाव 2 कोटी 35 लाख रां खरसा खालामनानै 25 मिटार आरसिसि दालां आरो 600 मिटार लामा लुफुंनायनि थाखाय मन्त्री उरखावगोरा ब्रह्मआ अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मइनुल आली, मुसलपुर बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि मनेश्वर बर' आरो दोलोनि गोबां दैदेनगिरि मावथिफोराबो बाहागो लादोंमोन। मुख्यमंत्री प्रतिটো সমষ্টিত ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে 10 কোটি টকাকৈ মানে দিয়া হৈছিল আৰু ইয়াৰে এটা ব্ৰিজ এই গল্ডিং ৰিভাৰৰ ওপৰত বনোৱা হ'ল আৰু প্ৰায় মানে 25 মিটাৰমান দীৰ্ঘ আৰু প্ৰস্থটো লৈ পেলাই প্ৰায় 600-650 মান কাম হ'ব, ফুট দীঘল কাম। তো এই গল্ডিং নদীটো বহুত সমস্যা দিছিলে অহা যোৱাৰ ক্ষেত্ৰত, যাতায়াতৰ ক্ষেত্ৰত, আৰু গাঁৱৰ ৰাইজে বাঁহেৰে নিৰ্মাণ কৰিছিল প্ৰতি বছৰে নিজৰ পইচা খৰচ কৰি পেলাই, দীৰ্ঘদিনীয়া এটা দাবী। তো সেইটো পূৰণ কৰিবলৈ পাই মই ভাল পাইছোঁ। এতিয়া মানে টেণ্ডাৰ হৈছে, ভালকৈ কাম হ'ব লাগে আৰু এনেকৈয়ে মানে ডেকাডঙতো এটা ব্ৰিজ দিয়া হ'ল আৰু এটা পটা নদীৰ ওপৰত দিয়া হ'ল, 3খন ব্ৰিজ এই বছৰত। নেক্সট ইয়াৰত কিমান আহে মই ক'ব নোৱাৰোঁ। এনেকৈ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ ডেভেলপমেণ্টৰ ক্ষেত্ৰত আমাক অগ্ৰাধিকাৰ দিছে, নাবাৰ্ড লোনৰ অধীনত এই পইচাটো দিয়া হ'ব। তো এইকাৰণে ৰাইজক মোৰ আহ্বান যে যিখিনি সমস্যা আহি যায় ৰাইজে চব মিলি পেলাই সমস্যাটো নোহোৱা কৰি দিব লাগিব আৰু ব্ৰিজখন যাতে ভাল হৈ যায়। যিজন কণ্ট্ৰাক্টৰে কাম কৰিব তাকোতো সুনিশ্চিত কৰিব লাগিব যাতে ব্ৰিজৰ মানে কোৱালিটিবিলাক বেয়া নহয়। চাপাগুৰিত কেইটামান ব্ৰিজ মই দেখিছোঁ, যোৱা 17টা বছৰত BPFৰ কাৰ্যকালত বহুতখিনি ডাঙৰ ব্ৰিজৰ প্ৰজেক্ট লোৱা হৈছিল স্পেচিয়েল পেকেজৰ অধীনত, কিন্তু তেওঁলোকে তত্বাৱধান ভালকৈ নোলোৱাৰ কাৰণে ব্ৰিজবিলাক ইনকমপ্লিট হৈ আছে। আৰু 3টামান ডাঙৰ ব্ৰিজ এনেকৈ আছে চাপাগুৰি সমষ্টিৰ অধীনত, যিটো মানে কণ্ট্ৰাক্টৰে কামটো সম্পূৰ্ণ নকৰিল। তাৰ কাৰণে আজি কাউন্সিলে ফৰক্ল'জ কৰিব লগা হৈছে কামটো, এই ব্যৱস্থা ল'ব লগা হ'ল এই কণ্ট্ৰাক্টৰবিলাকৰ এগেইনষ্টত। তো এইটো যাতে নহয়, ৰাইজৰ স্বাৰ্থৰ কাৰণে কৰিছে যেতিয়া এইটো যাতে ভালে কৰি দিয়ে, তাৰ কাৰণে মই আহ্বান জনাওঁ। দিয়াৰ সময়ত প্ৰায় মানে 3 কোটিমানৰ দিয়া হৈছিল, কিন্তু এইটো টেণ্ডাৰ ভেলুত এটা কষ্ট এনালাইচিছ আহি যায় টেণ্ডাৰ ভেলু, সেইকাৰণে 2 কোটি 35 লাখ মান টকাৰ এইটো কাম হ'ব। জিলা ভিত্তিক যিটো ক্ৰীড়া প্ৰকল্প, এইটো আৰআইডিএফৰ নিডাৰ আণ্ডাৰত টকাটো দিয়া হ'ব, মুখ্যমন্ত্ৰীৰ প্ৰজেক্ট। অসমত মানে 10খন জিলা বাছনি কৰা হৈছে আৰু পিছত এটা নতুন জিলা হয়তো বা সংযোজন হৈছে আকৌ, কিন্তু ইয়াৰ মাজত প্ৰথম লিষ্টতে আমাৰ মুছলপুৰটো আহি গৈছে। তো তাৰ কণ্ডিশ্যনটো হ'ল যে জিলা ভিত্তিক ক্ৰীড়া প্ৰকল্পটো জিলাতে হ'ব লাগে, জিলাৰ হেডকোৱাৰ্টাৰতে হ'ব লাগে মুছলপুৰত। তাৰ কাৰণে মুছলপুৰত ঠাইটো দিয়া হ'ল আৰু টেণ্ডাৰ নটিছো ওলাল। এতিয়া মানে 50 কোটিকৈ ধৰা হৈছিলে, ধাৰ্য কৰা হৈছিল, কিন্তু ইও এটা টেণ্ডাৰৰ কিছু নিয়ম থাকে, টেণ্ডাৰ ভেলু আহি গৈছে 37 crore। ইয়াত আকৌ মানে মাৰ্কেট প্ৰাইচটো অলপমান এনালাইচিছ কৰি আছে, ৰিভিউ কৰি আছে, তাত অলপমান কম বেছি হ'বও পাৰে, কিন্তু ডাঙৰ ক্ৰীড়া প্ৰকল্প হ'বলৈ গৈ আছে। এইটোৰ কাৰণে এতিয়া মই ভাল পাইছোঁ যে অন্ততঃ চাপাগুৰি সমষ্টিৰ অধীনত বা মুছলপুৰ টাউনত আজি এটা ডাঙৰ ক্ৰীড়া প্ৰকল্প আহি আছে আৰু ল'ৰা ছোৱালীবিলাকে তাত খেল ধেমালি কৰি পেলাই খেলটো মানে স্পৰ্টছটো এইটো এটা কেৰিয়াৰ হিচাপে গঢ়ি তুলিবৰ কাৰণে এটা সুযোগ পাব।
गोजोनथाव बाथ्रा जे माने जोंनि मुसलपुर समस्थिनि बेन्दोङाव दिनै मोनसे गिदिर दलं जानो थांगासिनो दङ गोबाव सम खमियो 20 बोसोरनिबो बारा बे मोननै बुनगाव आरो हारिभाङा जि रायजोफोर दङ बिसोर बिराद साफारारमोन दिनै मानगोनां जोंहा आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांनि जि RIDFनि जि बिथांनि फान्ड जि सेंसन मोननाय रां बेजों बिथाङा बेखौ लुफुंनो थाखाय आखाइ होबाय बावैनो खामानिया जासिगोन जों मुसलपुर समस्ति हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जों इउजि ब्रह्म सार बिथांखौ जोङो गोसो गोरबो सिंनिफ्राय बाख्नायनाय आरो अननाय बावहरदों फैगौ समावबो जाहाथे जों बिदिनो गोबां खामानि मावलांबाय थानो हायो बिनि आसा लानानै दिनैनि जोंनि बे ब्रिजखौ जों दिनै उद्घाटन खालामदों आरोखि दा इउजि ब्रह्म बिथां सारनि अननायावनो बाक्सानि खदराव मोनसे बिराद गिदिर स्टेडियाम जानो थांगासिनो दङ अलरेडि टेन्डार नटिस ओंखारबाय बेयो आरो बिराद थाबैनो जागोन आरो बिनि बादिबो बाक्साया मोनसे टाउन हिसाबै नटिफिकेसन मोनबाय बेवहायबो जोङो 200 कोटि रां मोननो थांगासिनो दङ आरो गोबां माने सोलायनायनि खामानि मावनायनि मिजिं आरो बिराद माने स्पिडआव बे खामानिया थांगासिनो दङ नैबे फैगौ मार्च एप्रिल दाननिफ्राय गोबां माने गोदान आसनिजों लुफुंजानाय खामानिफोरखौ नुनो मोनगोन बेखौ आं बिटिसिनि रायजोनो खोन्थानो हायो आरोखि उत्तराखन्डआ जानाय गल्डेन दैमा बे गल्डेन दैमा जोंहा बिराद समस्या जादोंमोन मानसिफ्रा गोलैलांदो बाइक सालायनानैनो जों दिनैनि जोंनि बे इउपिएल माबाया हानजानि नांनानै होनायाव उरखाब ब्रह्मआ जोंनि बे दलंखौ जोंनो होलांबाय जों बेखायनो जों उरखाब ब्रह्मखौ जोङो गोख्रोङै जोङो मोजां खालामनानै होनाया जोङो खावलायनो हरनाय जादों आरो जों बेखायनो जों दिनैनि दलङा जों जाफुंबाय जों बेखौनो गोजोननाय मोनबाय आरो सिगां समाव माबायदि थासारिजों मोगा-मोगि जायोमोन जोंनिया सिगां थासारियाव जोंनि रायजोफोरा औवा थिखांनानै जोङो दलं बानायोमोन आरो बे सुपानियाबो औवा हरोमोन औवा हरनानै जों दलंखौ बानायनानै जोङो बिदिनो बोसोरफ्रामबो जोंहा 35,000 30,000 थाखा थांबाय थायोमोन जोंहा दिनै सारा जोंनो बेखौ खालामना होनायखाय जों गोजोननाय मोनबाय आरो मा दैमा होनो बेखौ गल्डेन दैमा इयो 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन